खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। क'क्राझाराव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। कामाख्या थानसालियाव सुबुंनि बोलि होयो होननानै नेशनेल मिडियायाव बांसावदों। तामुलपुर दख'रा एबसुआ 38थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों। लामा जाब्रबथायाव सानै सुबुंनि जिउ खहा। राजा रखबंशीखौ बुथारनानै सिमान लाबाय सनमजों लोगोसे साबा दायनिगिरिया। गान्धी बस्तियाव गेस सिलिन्डार बेफ्रुनानै गिख्रंथाव अर खामदों। गुजरातनि आहमेदाबादाव गिख्रंथाव बिरखं जाब्रबथाय। पर्बतजरायाव आदानिनो हा हगारनायनि गोख्रों हेंथा होदों रायजो राजाया। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। क'क्राझाराव फिन हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनाय जाथाय। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ गोमानाय खौरां मोनदों। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ क'क्राझार जिल्लानि 2 नं पाद्रनापुरनि थागिरि 55 बोसोर बैसोनि मालदां नार्जारि होननानै सिनायथिनो हानाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय हराव सिगना जोहोलाव नेशनेल पार्कनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय हाग्रानि मासे मैदेरा 2 नं पाद्रनापुर गामियाव उदखार खालामफैयो। हाग्रानि मैदेरा मालदां नार्जारिनि न'आवबो गाग्लोबो। बे समाव मालदां नार्जारिया खारनो नाजादोंमोन, नाथाय हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ खोमानांगौ जायो। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा जाथायसालियाव थांनानै मालदांनि गोथै सह'खौ बोखांहैयो आरो पस्ट मर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। ओरैहाय बे जाथाया ओनसोलाव बयखौबो गिखांहोदों। मख'नो गोनांदि बे ओनसोलाव मानसि आरो हाग्रानि मैदेरनि दाङाबाजिया दिनैनि गोदान बाथ्रा नङा। गोलाव समनिफ्रायनो सुस्रांजायै बेयो मोनसे गेदेर जेंना। गुबैयै हाग्रा ओनसोलजों नांजाबनानै थानाय गामिफोरा बे जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। आसामनि मुंदांखा गोहोनि बिमा कामाख्या थानसालिखौ लानानै नेशनेल मिडियायाव बांसावनाय खौरां। कामाख्या थानसालियाव सानफ्रोमबो सुबुंनि बोलि होनाय जायो। राजा रखबंशीखौ बुथारनाय आरो गोमानायजोंबो बेनि लिंक थानो हागौ। मानोना राजा रखबंशीनि बिखुङाव सुरिजों जखम खालामनाय जादों होननानै कामाख्या थानसालिखौ लानानै हादरारि खौरां बिजोङाव दान्थे-बिदान्थेनि बानबुंथिखौ होदों सासे एंकरा। ओरैहाय बे खौराङा आसामबासिखौ खुद्रि होदों। मख'नो गोनांदि राजा रखबंशीनि बिनानावखौ मोनसे लाइभ इभेन्टआव फज'नानै सासे एंकरा आसाम कामाख्या थानसालि आरो सा-सानजा ओनसोलखौ जंखायदोंमोन आरो लाजि फोनांदोंमोन। आरो राजा रखबंशीया आसामाव फैनानै कामाख्यायाव बोलि होजादों बुंदोंमोन। नाथाय बे अजदगोनां भिडिअ फुटेजखौ निउज एजेन्सिया गासैबो प्लेटफर्मनिफ्राय दाननाय जाबाय। अब्लाबो बै अजदगोनां बानबुंथि होनाय निउज एंकरनि हेंथायै गोख्रों राहा लानो खावलायदों आसामबासिया। बे जाथायनि गोथौथि आरो बिजाथाइफोरखौ नोजोर होनानै राजा रखबंशीनि नखरा सिगाङावनो निमाहा बिदों। दायो निउज एजेन्सि CNN निउज 18आबो बे गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिबाय होननानै मिथिनो हादों। बबेखानि जाथायनि गुबै जाहोनखौ बेखेवनो हायैयाव माखासे बाथ्राफोरखौ साननाया सोमजिदोंमोन होननानै राजा रखबंशीनि नखरा बुंनानै निमाहा बिदों। अब्लाबो कामाख्या थानसालिनि अथ'रिटिया बै निउज एजेन्सिनि हेंथायै आयेनारि राहा लानाय जागोन होननानै गोख्रों रावजों हुमखि होदों। दिनै 12 जुन बड'लेण्ड मुंख्लं सान। बर' हारिनि सिनायथि, रैखाथि आरो थामोनथायनि आरो बुहुमाव बर' हारिखौ सिनायथिनो होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव 1987 मायथाइनि 12 जुन खालाराव गिबियै सुजित नार्जारिया मुंख्लं जादोंमोन आरो बिथांनि थैनाय सानखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुंख्लं सान महरै बै साननिफ्रायनो फालिबोदों। तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा पद्म आनन्द गोजौ फरायसालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों 38थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों। हाबाफारि बायदियै फुंनि समनिफ्रायनो गौथुमनि फिरफिला बिरहोनाय, सुजित नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावनाय,
मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय आरो बे 38थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनायजोंनो लोब्बा लाखिनानै सोलोंथायारि सावरायनाय मेल लानाय जायो। बे सावराय मेलखौ सामलायो तामुलपुर दख'ना एबसुनि आफादगिरि बिकास बर'आ। सावरायनाय मेलखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बाथ्रा दान्थे नेहाथारि डक्टर बिन'द कुमार बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लायो राजखान्थि बिगियाननि एसिस्टेन्ट प्रफेसर कुमार भास्कर बर्मा, डक्टर मदन चन्द्र बर'। जर'खा आलासि महरै बाहागो लायो तामुलपुर जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि गबाराम बर'। माननि आलासि महरै बाहागो लायो पद्म आनन्द दालाइ एबसुनि सिङाव थानाय गोजौ फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गुदि फरायसालि गाहाय फोरोंगिरि, आखान्थि फोरोंगिरि, समाज सिबियारिया बाहागो लायो आरो फरायसाफोरनि जोथोनगिरि, फरायसा आरो रायजो राजाफोरा बाहागो लानानै बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै जाफुंहोयो। हजाइ जिल्लानि सिङाव थानाय दब'खायाव बुधबार मोनानि समाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों दुखुनांथावै सानै सुबुंनि जिउ खहा जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला नगावनिफ्राय दब'खा फारसे थांगासिनो थानाय समाव जोबोद गोख्रैथियै फैनाय गंसे बाइकआ मदारथलियाव थानाय राजा लामानि डिभाइडारजों सौग्रावहैनायावनो बे जाब्रबथाया जादोंमोन। जाब्रबथाया जोबोरैनो गोख्रैमोन दि जायनि जाहोनाव बाइकआव गाखोनाय सानैबो सुबुंफ्रा जाथायसालियावनो जिउ गोमादोंमोन। बबेखानि थैनानै थानाय सानैबो सोद्रोमाफोरनि सिनायथिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। हानिमुन ट्रेजेडिनि आन्दोनि जाथाया सोराङाव फैबाय। राजा रघुबंशी बुथारनायखौ सिमान लाबाय राजानि बिसि सनम रघुबंशीजों लोगोसे साबा दायनिगिरिया। सनम रघुबंशीया सुपारि किलारनो 20 लाख रां होनानै फिसाय राजा रघुबंशीखौ बुथारहोदोंमोन। मेघालय पुलिसनि गोख्रों जेरा खालामनायाव सिमान लानो गोनां जादों सनमजों लोगोसे साबा दायनिगिरिया। हानिमुन ट्रेजेडिनि आन्दोनि जाथाया एबा राजाखौ बबेयाव आरो माबोरै बुथारदोंमोन गासैबो जाथाया लासै लासै सोराङाव फैबाय। मख'नो गोनांदि मेघालय पुलिसआ ट्रेन्जिट रिमान्डआव लाबोनाय साबा सुबुंखौ बुधबारखालि बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जादोंमोन, जेराव बिजिरसालिया बिसोरखौ 7 साननि थाखाय पुलिस जिम्मायाव हरो। दिनै क्राइम सिन रिक्रिएट खालामनो हागौ पुलिसआ। बेबायदिनो राजा रघुबंशीनि बुथारनाय जाथायनि नायबिजिरनायखौ खालामगासिनो मेघालय पुलिसआ। पुलिसनि जेरायाव सोराङाव फैनाय बायदिब्ला राजाखौ बुथारनानै साथाम सुपारि किलारा गुवाहाटीआव फैदोंमोन। फान बाजारनि आनन्द लजआव थादोंमोन साथाम सुपारि किलारा। आनन्द लजनिफ्राय राजा रघुबंशीखौ बुथारनायनि ब्लु प्रिन्टखौ थियारि खालामनाय जादोंमोन। गुवाहाटीनिफ्रायनो लांदोंमोन राजाखौ बुथारनायाव हाथियार महरै बाहायनाय सिखाखौ। बेनि सिगां 19 मे खालि रेलजों गुवाहाटीआव फैदोंमोन। गासैबो बाथ्राखौ फारि फारि सिमान लादों सुपारि किलारा। मख'नो गोनांदि 11 मे खालिसो जुलि जानाय राजा आरो सनमा 19 मे खालि हानिमुननि थाखाय शिलंआव फैदोंमोन। गुवाहाटीनि गान्धी बस्ति तिनिआलि ओनसोलाव बृहस्पतिबारनि फुङाव गंसे नखराव गिख्रंथाव अर खामदों। अर खामनायनि जाहोनाव उदां अख्राङाव उखुन्दैया बेलुन बायदि महर लादों, जायनि जाहोनाव ओनसोलाव मोनसे गिखांनाय सोमजिदों। मिथिनो हानाय बायदिब्ला न'नि गोबां गेस सिलिन्डारफोरा बेफ्रुखांनायनि जाहोनाव अरा नांदोंमोन। बेनि अखानायैबो बेफ्रुखांनायनि उनाव अरा गोख्रैयै खाथि खालानि बिल्डिं न'फोराव गोसारहैनो हागौ होननानै सन्देह खालामदों। बबेखानि बे अर खामनाय जाथायाव सासेबो सोद्रोमाफोरा जोखोम जानाय एबा जिउ गोमानायनि जेबो खौरां मोननाय जायाखै। खौरां हरनायनि माखासे समनि गेजेरावनो अर खोमोरग्रा हानजाया गोख्रैयैनो जाथायसालियाव नुजाथिहैनानै जोंब्लावखांनाय अरखौ दबथायनो नारा-नाथा नाजायो। गुजरातनि आहमेदाबादाव गिख्रंथाव बिरखं जाब्रबथाय। एयार इन्डियानि गंसे बिरखंआ गिख्रंथाव जाब्रबथायाव मोगा-मोगि जादों। टेक अफ खालामनायनि दान्दिसे उनावनो जायो बे जाब्रबथाया। बिरखंआव सानै पाइलट, 10 क्रू मेम्बारफोरजों लोगोसे 242 सा दावबायारिफोर दङमोन। रिपर्ट बायदिब्ला EI-171 नाम्बारनि बिरखंआ दिनै सानजौफुनि 1:10 रिंगायाव आहमेदाबाद बिरखं गाथोननिफ्राय टेक अफ खालामदोंमोन। नाथाय टेक अफनि दान्दिसे उनावनो गोजौ बिल्डिंनि वालाव सौग्रावनानै थेर-बेथेर जानानै हायाव गोग्लैयो आरो अर खामनानै सेवहांगार जायो।
बे जाब्रबथायनि उनावनो भारतारि रौनियाया गोख्रैनो रेस्किउ अपारेशन खालामो। गुबुन फारसे बिरखं गाथोनाव फैनाय गासैबो लामाखौबो खुंथाया बन्द खालामनानै होनाय जायो। जखम जानायफोरखौ ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय ग्रीन करिडरनि राहा खालामनाय जादों। बबेखानि जाब्रबथाय जानाय बिरखंआव गुजरातनि बारग' गिबि मन्थ्रि विजय रुपानीआबो दङमोन। मख'नो गोनांदि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बे गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायनिफ्राय सा 110 दावबायारिनि गोथै सहखौ बोखांनो हाबायमोन। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव बिरखंआव थानाय गासैबो दावबायारियानो जिउ गोमानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। ओरैहाय बे खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ आहमेदाबादाव रावना होयो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय परबतजरा महकुमानि बासबारियाव आदानि ग्रुप कम्पानिनो एपिडेसेल पावार प्रजेक्टनि असिला लानानै प्रमद बर'जों दैदेनजानाय इउपिपिएल आरो बिजेपि जथाय सोरखारा गासै 3600 बिगा हाखौ थांनाय 19 एप्रिल 2025 खालाराव बिटिसि सोरखारनि मोनसे गेजेट नटिफिकेशननि जोहै हगारनानै होनायाव जायगानि रायजो राजाया गोख्रोङै हेंथा होदों। मानो होनोब्ला बे हायावनो जायगानि थागिबि रायजो राजाया आबाद मावनानै नखर संसार जाबोगासिनो दङमोन। लोगोसेनो माखासे गामिफोराबो होखारजानो थांगासिनो दङ। बे होखारनायनि असिलाजोंनो सानफ्रोमबो पुलिस लानानै खुंथाया जायगानि थागिबि रायजो राजाखौ गोजोन गैयै खालामगासिनो दङ। बेनिखायनो रायजो राजाया अजद होदों आरो गोनांब्ला जिउ गारनोबो राजि होननानै आखायाव हासिब लायै लायै लामायाव ओंखारबोनानै पुलिसजों मोगा-मोगि जाफैदों। बिटिसि सरकारा आदानिनो हा हगारनायनि बिथोनखौ गोख्रैनो केन्सेल खालामफिनाब्ला बग्रिबारि रेभिनिउ सार्कलनि बासबारि ओनसोलाव 2 नं पाग्लिजरा मुवामारिजार 2 नं आरो 3 नं दुखि-खुसिजार रेभिनिउ गामिनि रायजो राजाया गोख्रोङै सोरखारनि हेंथायै गसंथेदों। नोजोर होनो गोनांदि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च आरो बर' समाजनि अनगायै दासिमबो गुबुन माहारियारि आफादफोरा रायजो राजानि जानानै जेबो खुगा बेखेवाखै। बर'नि माखासे माहारियारि आफादफोरा ससमा गोसोम गाननानै हारिनि जेंनाखौ नुसनै जालांबाय। बेफोरो हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव होननानै जायगानि रायजो राजाया फोरमायथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।